जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि सिङाव थानाय जि रेफारि फुटबल रेफारि जोंनि फिटनेस टेस्ट जागासिनो दङ जागायबाय दहायनो दा जों बे फिटनेस टेस्टखौ जों इयारलि लानाय जायो जोंहा बोसोराव बहुतता गेम बेबायदि जायो जेरैहाय लिग जोंहा फुटबल लिगा सुपार डिभिजन ए डिभिजन बी डिभिजन बिदि जायो दा जों बी डिभिजनखौ जोङो जन बेसिसाव मोनब्रै जनाव जों फाथिनाय जायो बेवहाय जोंनो गोबां रेफारि नांगौ जायो बेनिखायनो जोङो जोंनियाव अबयसे गोबां रेफारि दंखायो 50नि एबभ दोङो खिन्थु दायो दिनैहाय प्राय 45 बिदि रेफारिफोरा फिटनेस टेस्टखौ होफैदों आरो बिथांमोना दिनै बे फिटनेस टेस्टआव पास खालामब्लासो जों बिथांमोनखौ लिग सालायनो थाखाय बिदि सुबिदाखौ होनाय जायो टुर्नामेन्ट फिसा फिसा टुर्नामेन्ट फाथियो क्लाबफोरा बे टुर्नामेन्टफ्राव जोङो बिदि पेनेल होनाय जायो आरो जोंहा अल इन्डिया फुटबल फेडारेसना जि नेमखान्थि दङ बे नेमखान्थिजोंनो जोङो दिनै फिटनेस टेस्टखौ लानाय जादों आरो जों बे फिटनेस टेस्टनि जुगिदि बिथांमोनखौ जोङो इयुन फैबाय थानाय जिथु केटेगरि बेवहाय जोंनियाव प्राय 8 केटेगरिनिफ्राय 5 केटेगरिहालागै रेफारि दङ बिथांमोना जेन आरो इयुनाव गोजौ थाखोनि केटेगरिखौ होनानै दावगालांनो हायो बेखौ आं बिथांमोनखौ खावलायगोन दायोथ' जोंहा गोबां टुर्नामेन्ट जायो गोबां रेफारि नांगौ जायो बेनिखायनो जायफ्रा रेफारि फुटबल रेफारि खालामनो गोसो गुदुं नोंथांमोनखौ जों फैनानै जोंजों जगाजग लाखिनानै बे एग्जामफोरखौ होनो थाखाय आं DSAनि सेक्रेटारि जानानै आं खावलायदों बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे अकल फिटनेस टेस्ट होबानो जाया जोंहा रुल्स दङ रेफारि रुल्स दङ बे रेफारि रुल्सफोरखौ जाहाथे मोजाङै फरायनानै प्रेक्टिकेल खालामनानै जाहाथे खेल दैदेननायाव मोजाङै बाहागो लानो हायो बेनिखाय बिथांमोनखौ रुल्सखौ मोजां फरायनानै खेल दैदेननायाव बाहागो लानो थाखाय आं खावलायगोन